धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै दा दिनै जोङो प्रेस मिट खालामनायनि गुबै थांखियानो जाहैबाय जे जोंनि मोनसे समनि जेब्ला जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादा 2014 मायथाइयाव जोनोम जादोंमोन। जोनोम जानाय लोगो लोगो जे जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि मोनसे समनि नेहाथारि गाम्बारु मोसाहारि बिथां, लोगोसे बिथाङा जोंनि बर' कसारि गाहाय खुंथाइनिबो चेयारमेन मासिखौ बिथाङा मोनदों। दा बिथाङा माखासे जाहोननि थाखाय बा माखासे गावनि गोरोन्थिनि थाखाय जे गावनि चेयारमेन पदखौ बा चेयारमेन बिबानखौ खोमानांनायनि दुखुआव बा खोमानांनायनि जाहोनाव दिनै बिथाङा जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादखौ बोखावनानै दा मोनसे गोदान आफाद बिथाङा दादों। दा बे आफादनि मुङानो जाहैबाय UBPF। दा बिनि जोङो नायदों जे जोङो धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफाद हिसाबै बिथांनि जा गोदान आफाद दानाय जोंहा बेखौ बारा बुंनो गोनां गैया। नाथाय बिथाङा सोरखौबा नोजोर होनानै बा सोरखौबा दिथा खालामनानै बा सोरनिबा एगेन्स्टआव जोङो आफाद गोदान दानायखौ जोङो धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफाद हिसाबै जोङो दुखु फोरमायगोन। आरो बिथाङा मा खारननि थाखाय बा बिथाङा दिनै बर' कसारि गाहाय खुंथाइनिफ्राय दिनै मानो बोख्लाय जाखो, दा बेफोरखौ हयथ' गोलाव बुङाब्लाबो दा जोंनि रायजो राजा बिथांमोना मिथिखासिगोन बा मिथिदों जे बिथाङा माखासे कम्पानिफोरनिफ्राय जे माखासे रां जाख्ल'नाय, दा बेखौ बिथाङा नंखाय होननानै बुंनो नागिरदों। दा नंखाय होननानै बुंनो माबोरै बुंनो, जे बिथांनि चेयारमेन पदनि बा चेयारमेन बिबाननिफ्राय जे माखासे कम्पानिनो जे गावनि लेटार पेडजों बा गावनि राइटिं पेडजोंनो बिथाङा अर्डार होदों। जेरै स्टल इन्टारप्राइज गासै 70 कौटिनिबो बांसिन बिथाङा बै स्टल इन्टारप्राइजनो जे गावनि राइटिं पेडजों गावनि लेटार पेडजोंनो वर्क अर्डार बिथाङा होदों। दा साननानै नायोब्ला बे बर' कसारि गाहाय खुंथाइया दा बोसोराव जाखिनि रां मोनो 13 कौटि 50 लाखल' रां मोनो। दा बे 13 कौटि 50 लाख राङा जा बिथांनि जा वर्क अर्डार होनाय 70 कौटिनिबो बांसिन। दा बेजों रुजुना नायोब्ला नोंथांमोना नुनो हागोन। आरो नंखाय नंदोंब्ला बिथांनि जा लेटार पेडजों वर्क अर्डार होनाय, दा बेखौबो नोंथांमोननो रायजो राजानो जोङो देखायनो हायो आरो बेखौ जोङो देखायगोन रायजो राजाया नागिरोबा। दा जोङो बुंनांगोन जे जोंनि जाय समनिफ्राय जोङो जेरै खौसेथि बर' सुबुं आफादा दा गावनो जागायजेननायनिफ्रायनो सासे मैखोमै मावबोनाय सासे नेहाथारि, जोनोम जाजेननायनिफ्रायनो नेहाथारि, दा बेफोरबायदि बिथाङा बा गाम्बारु बिथाङा गावबो बुजिनाया मोजांमोन जे गाव मा गोरोन्थि मावदों बा मावाखै बिनि सायाव जोंनि दैदेनगिरि बिथांमोन दंमोन। दैदेनगिरि बिथांमोननि गेजेरजों बिजिरनायनि गेजेरजों बिनि गोरोन्थिया मा बेखौ हयथ' नुजागौमोन। नाथाय बिथाङा गावनि जा गोरोन्थिखौ बारग'नो थाखाय मोनसे आफाद दाबाय, गोदान आफाद दाबाय बिथाङा। दा बिनिफ्राय बोरैहाय गाव दायखौ बारग'नो हायो? दा दिनै बिथाङा सासे चेयारमेन जानानै गुबुन हारिनि जोंनि राव रोङै दा OSD 3 OSD बिथाङा लादोंमोन। दा बै OSDनि गेजेरजों बिथाङा स्टल इन्टारप्राइजनिफ्राय जा बुद्धि खालामनानै बा कल खालामनानै बिथांमोननिफ्राय माखासे रां बख'बाय। दा बेबो नंखाय नङा, बेखौ दिनै नंखाय होनना बुंनो हाया। दिनै जुदि नंखाय मोनब्ला दा CM स्पेसियेल भिजिलेन्स जा सेलनिफ्राय जा बिथांखौ सिग्रोमदों, दा हयथ' बेहाय साननैसो उनाव बिथांनि जा गोरोन्थि हयथ' जादोंना जायाखै बिनि सायाव बे CM जा स्पेसियेल भिजिलेन्स सेलआ बिनि सायाव नायबिजिरगोन। हयथ' बिथाङा साननैसोनि उनाव, जिहेतु बिथाङा स्टल इन्टारप्राइजनिफ्राय माखासे रां लानायनि अजरा ओंखारखादों आरो बिनि सायाव
दिनै सेबनायबो जादों आरो जाय बिथांमोनखौ बिथाङा OSD हिसाबै गुबुन हारिनि मानसि लादोंमोन बिथांमोननिसिम दिनै समन थांबाय। बिथांमोनखौबो दिनै CM स्पेसियेल भिजिलेन्स सेलआ दिनै सेबगोन आरो बेयाव हयथ' बिनि माखासे गोरोन्थिफोरा ओंखारगोन। दा बेखौ जोङो धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफाद हिसाबै जोङो बांद्राय गोलाव बुङाब्लाबो हयथ' दिनै पेपारै आखारै गोबां समफोराव ओंखारबाय बा नुबोदों आरो दिनै बिथांखौ बुंनांगोन जोङो दा बेनिफ्राय बारग'नो थाखायनो दिनै जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादखौ बोखावनानै दिनै गोदान आफाद मोनसे जोनोम जाबाय। जों बुंनांगोन जोङो गोदान आफादनि आरो जोंनो प्रयजन गैयामोन। जुदि हारिनि थाखाय बा जाथिनि थाखाय खामानि मावनो थाखाय जोंनाव गोबां आफादफोर दंखासै। दा बै आफादफोरजोंनो लोगो जानानै जोङो खामानि मावनायखौ बा हारिनि खामानि मावनायखौ जोङो लुबैदोंमोन। नाथाय जोंनि गेजेराव जों दिनै नुबाय रायजो राजानि गेजेराव माखासे गोनो गोथोखौ दिनै सोनायखौ जों नुनो नागिरदों। जोङो बुंनांगोन जे जोंनि ओनसोलाव बिखेखকৈ जोङो धेमाजि जिल्ला हिसाबै जोङो गुबुन गुबुन जोंनि माहारियारि आफादफोरजों जोङो दिनै खौसेयैनो खामानि मावबोगासिनो दंमोन। नाथाय जों दिनै जोनोम जानाय लोगो लोगोनो जों दिनै बुंनांगोन बा नुबाय जोङो दिनै जोंनि गेजेराव दानो जोनोम जाजेननायावनो गोरोन्थि बुजिलायनाया दिनै सोमजिखादों बा जोनोम जाखादों। दा बेखौ नायोब्ला जोङो धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफाद हिसाबै जोङो दुखु फोरमायदों आरो बिथांमोनखौ खावलायदों जाहाथे जोङो खामानि मावनो जाथिनि खामानि मावनो आरो जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि जिहेतु दासो दाजेननाय बिटिआर एकर्डजों फैफानाय बे मोनसे जोंनि सुक्तियाव फैफानाय मोनसे जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल। मोनसे खोथाखौ जों बुंनांगोन दिल्लीयाव जे जोंनि बर' कसारि गावारि खुंथायनि BKWACनि मोनसे जा भबन दा बे भबनखौ लुनायनिबो बिथाङा मोनसे कम्पानिजों मोनसे एग्रिमेन्ट जादोंमोन। बे कम्पानिनि मुङानो जाहैबाय अशक कुमार KSJY कम्पानि। दा दिनै जोङो बुंनांगोन दिल्लीयाव जोंनि थाखाय बा जोंनो बर' कसारि गावारि खुंथायनि थाखाय भबन लुनो थाखाय दिनै हायानो जायाखै, नङा होमबा? हायानो जायाखै। दिनै बिथाङा माब्रैहाय बर' कसारि गावारि खुंथायनि सासे चेयारमेन जानानै जा बेहाय भबन लुनो थाखाय सोरबा कन्ट्रेक्टरनो बा सोरबा कम्पानिनो दा दिनै बिथाङा बोरैहाय दिनै अर्डार होनो हायो। दा बेवहाय जोङो नोंथांमोननो जों देखायगोन जे स्क्रिनाव जे 25/1/2022 आरो मेम' नाम्बार 102 BKWAC 2021 आरो 22 दा बेवहाय होखानाय दङ। बेखौ नोंथांमोना नायनो हागोन। जों बेनिखायनो खावलायदों बिथांनिफ्राय गोबां एलिगेसना ओंखारदों। दा जायनि जाहोनाव दिनै जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिला एक्जिकिउटिभ बडिया सावरायनायनि गेजेरजों स्टेट गभर्नमेन्टनो फोरमायबाय। स्टेट गभर्नमेन्टनो फोरमायनाय लोगो लोगो बिथांखौ स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय नटिस जारि खालामबाय। नटिस खालामनाय लोगो लोगोनो बिथांखौ जे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनिफ्राय दिनै सरकारा दिनै बिथांमोनखौ खावलायदों आरो बिथांखौ गोबांबार सावरायनो थाखाय लेंहरदोंमोन। नाथाय बिथाङा सावरायनो थाखाय ओंखारहैयाखै आरो बिथाङा दिनैसिम गावनि जा एलिगेसन बे एलिगेसनखौ दिनै रायजोनि सिगाङाव रोखा रोखा बुंनानै फोरमायनानै होनो हायाखै आरो बिथाङा गावनि खुगाजोंनो दिनै गावनि लेटार पेडजोंनो जाखिनि बिथाङा अर्डार होदोंमोन बे अशक कुमार KSJY मोनसे कम्पानि आरो शीतल एन्टारप्राइज दा बिथाङा दिनै गावनि लेटार पेडजोंनो अर्डार होआखै होननानै दिनै रोखायै बुंनो हाया। आरो जायनि जाहोनाव दिनै बिथांनि जा अर्डारफोर दा दिनै जोंनि रायजो राजानि आखाइ दङ आरो जोंनि दिनै नोंथांमोना रायजो राजा बिथांमोना नायनो होनोब्लानो जोङो बे अर्डारखौ जोङो खोन्थिनो हायो। बेनिखायनो जों खावलायदों, आंनि सिगाङावबो खावलायदों जाहाथे बिथाङा गावनि दायखौ बारग'नो थाखाय दा बै जोंनि बर' राव रोङै साथामसो गुबुन हारिनि OSD लानानै बै कम्पानिफोरनिफ्राय गोबां रां आत्मसात खालामनो थाखाय बिथाङा OSD लादोंमोन आरो बे दायनि थाखाय बारग'नो थाखाय दिनै बिथाङा जोंनि गोदान आफाद मोनसे दिनै बिथाङा जोनोम होबाय। बे जोनोम होनायखौ जोङो धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफाद हिसाबै आं दिनै दुखु मोननाय फोरमायगोन। मानोना जोङो खौसेयै दंमोन आरो जों खौसेयैनो थानो लुबैयो आरो जों बिथांमोनखौ खावलायगोन फै जों बयबो आखाइ हमलायनानै जाहाथे जों खामानि मावलांनो हायो। जों बेखौनो बिथांमोनखौ खावलायगोन आरो।